बे समाव नोंथांमोननो मोनसे केनिया हादरनि थुलुंगाथाव हाबा फोरमायना होनो नागिरदों, जायखौ नोंथाङा खोनायोब्ला नोंथाङाबो गोजोन्नाय मोनगोन। जों सानफ्रोमबो मिथिगौदि आथिखालाव बोथोर सोलायनायनि थाखाय मुलुगा गोरान जाबाय आरो जेरावबो दैनि आंखाल जाबाय। बेयो मानसि, जिब जुनार आरो बिफां लाइफांनि थाखायबो खैफोद जाबोबाय आरो बेनि गेजेरावनो हाग्रायाव थानाय जिब जुनारफोरा बांसिनै गोहोम खोख्लैजादों, बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बेनिनो केनिया हादरावबो हाग्रायाव दै रानलांनानै जुनारफोरा दैनि आंखालाव गोग्लैनानै थैलांनो गोनां जादों। नाथाय बे हादराव सासे सुबुङा ओंखारबोदों, जाय हाग्रानि जुनारफोरनो दैखौ हारसिङैनो लोंहोगासिनो दङ। दा बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना दिन्थिनो लानाय जादों। बिथाङानो जादों पेट्रिक आरो बिथाङा दै टेंकार गारि सालायो आरो गावनि गारिजों गावनि 80 किल'मिटारसो जानथायाव थानाय हाग्रायाव जुनारफोरनो दै होयो। बिथाङा बुङोदि गोदो अखा हायोमोन आरो दै मोनोमोन, नाथाय दा नुनो मोन्दों बोथोरा सोलायबाय आरो अखानि बिबाङा गैला आरो दै गैयैनि जुनारफोरा My name is Patrick. I save animals from dying. Years, Kenya has been very dry because of climate change. When we were still young, at least we had rainfalls most often. But now the weather is very unpredictable. दा बिथांनि दै होनायखौ हाग्रानि मै, मोसा, मोसौ मैसो आरो सिंह मोसाफोराबो लोंनो फैयो। दा बिथांनिसिम जोबनो गैयै साबायखर बावनो नांगोन आरो जों बिथांनि बादि सासे गेदेमा सुबुंखौ जोंनो बुहुमाव गोबां नांगौ आरो जोंनि ओनसोलावबो नांगौ, बे जोंनि ओनसोलावबो गैया। दा बेखायनो जोङो आसा खालामो बेबायदि जोंनि समाव गुबुन गुबुन सुबुंफोराबो जोंखौ जोंनि जुनारफोर एबा जोंनि बुहुमखौ सोलायहोनो थाखाय ओंखारबोगोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।